चिरांनि खुंग्रिं आवजार बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरनि उदखार। दिनै फुंबिलि 5 रिंगासो समाव सासे माइ फालांगिनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा 2 लाख रां दाबि खालामो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिंनि गोदानै सोलायना लाबोनाय आवजार बाजाराव पिस्तल देखायना दिनै फुंबिलि 5 रिंगासो समाव सासे माइ फालांगिनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा 2 लाख रां लुट खालामो। BAC BTC BTR मोननानैबो BTRनि रायजो राजाफोरा दासिमबो गोजोनै थांना थानो हायाखै नामा? मानोना BTR सुक्ति जाखांनायनि उनावबो सानफानि उनाव सानफा बायदि गोजोन गैयै थासारि जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो दिनै चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं आवजार बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा सासे माइ फालांगिनिफ्राय पिस्तल दिन्थिना फुंबिलि 5 रिंगासो समाव 2 लाख रां लुथिना लांनाया ओनसोलनाङै रायजो राजाजों लोगोसे बायदि रोखोमनि फालांगिरिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। সব পাঁচটা ইয়াত আহি পাইছোঁ। পিছত দোকানত চাহ খাব গৈছোঁ ৰাস্তাৰ ওচৰত। তাৰপিছত ওলাওঁতে এই ৰাস্তা পাকা ৰাস্তাৰ লগতে তাতে মানে ধৰিছে পইচা ওলা পিস্তল ধৰিছে। আমি তাত 4জনে কাম কৰোঁ। 2 লাখ টকা আছিল, চব গোটেইখিনি লৈ গৈছে। পিছতে মই আহিতো মই তোমাকে ধৰি ৰাখিছে, মোকে চাৰিছে। মই আহোঁতে কোৱাতে আৰু ঘূৰি আহিলোঁ না, ঘূৰি আহোঁতে ওলাই গেলে আৰু 5:30 5:30 হ'ব। মানুহটা মোটামুটি 5 ফুটৰ ওপৰতে আছিল। কিন্তু যেতিয়া ঘটনাটো হ'ল মই দৌৰি গৈছিলোঁ। যোৱাৰ লগে লগে যোনে বাইকত কিক মাৰি আছিল, মই দৌৰোৱাতে পিস্তল ধৰছেহি। তেতিয়া লগে লগে মই গুচি আহিছোঁ তাৰ পৰা। মোৰ পিছফালে আৰু বাবু ঠাকুৰ গৈছিল, সিও তাকো ধৰিছোঁ আমি, যাব নালাগে পিস্তল আছে। কিন্তু ৱাইটাপ লগোৱা আছিল এতিয়া আৰু হেলমেট পিন্ধা আছে। মানুহখিনিকে আছিলে ওখ আছিল, এজন ওখ আছিল। যোনে বাইক চলাইছিলে সি ওখ আছিল। পালচাৰ বাইক আছিল। নাম্বাৰ প্লেট নাই। साथामसो सिनाय मोनै मानसिफ्रा बाजाराव माइ बायसग्रा बेसर फाथो जिखिनि बायसग्रा सासे बेफारिनाव पिस्तल दिन्थिनानै जे 2 लाख रां लानानै थांनाय जे जाथाय जों दुखु फोरमायदों। बे जाथाया जानो नाङामोन आरो दिनैबो जुदि बे जोंनि ओनसोलाव बा नैबेबायदि बर' ओनसोलाव बेबायदि जुदि जानाया मोनसे दुखु गोनां जाथाय। बिनि सायाव जोङो बेखौनो आपिल खालामो जाहाथे जों पुलिसनोबो जों इनफरमेसन होनाय जाबाय, जाहाथे पुलिसा मोजां तदन्त खालामलायनानै जोंनो जे जायफ्रा थाखा लांजाबाय बेनो जाहाथे न्यायखौ लाबोना होफैयो। ओरैहाय खुंग्रिं बाजाराव लुट खालामग्रा सुबुंफोरखौ थाबैनो हमना गोख्रों साजा होनाय जागोन होनना BTRनि EM रन्जित बसुमतारिया गोख्रों रावजों बुङो। दिनै फुंबिलि समाव खुंग्रिं बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल देखायना सासे माइ फालांगिरिनिफ्राय 2 लाख रां लुट खालामनाय जाथायखौ मिथिना जाथायसालियाव फैनानै खबर लाफैयो बिथां BTRनि EM रन्जित बसुमतारिया। बेयावनो लुट खालामग्रा सुबुंफोरा जेखि थाखोनि जाया मानो थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। शुक्रबार जोंनि 40 नं चिरां दुवार बियाबाव बे खुंग्रिं हालामावहाय मोनसे बिराद गिदिर बाजार जायोमोन। दुर्भाग्यजनक बे दिनैनि दिनाव बे हालामनि जि जौगानाय बे जौगानायखौ जों बयबो नुनो मोनदों। थांनाय 17 बोसोराव जोंनियाव बेफोरबायदि जौगानायखौ नुनो मोनाखैमोन। खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो बेफोरबायदि खना खनला हालामफ्रावबो जौगानायखौ जों मोननो हाबाय। नाथाय दुखुनांथावसिन बाथ्राया जादों दिनैनि दिनाव सोरबा दुष्कृतिकारिया फैनानै बे बाजारखौ लुट खालामफैनाया। बे बाजारावहाय फुङावनो फुंनि 5:15-20 मिनिट बा रिंगानि गेजेरावहाय जा दुष्कृतिकारिया दखानि सासेखौ लुट खालामनानै फैसा लाना थांबाय 2 लाख। बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथाव बाथ्रा जादों। दाना खोन्थाया जादों जोंनि बर' समाजावहाय जौगानायखौ लुबैयो गोबां दंमारो, बेखौ दिनै जों प्रमान मोननो हादों। जेखियानो जायाथों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे हालामनि जौगानायखौ
बयबो खौसेयै लैहोर लैहोर आखाइ हमलायनानै फैनानै जौगाहोनांगौ बेखौ खावलायदों। दिनैनि समसिम जेरै नोंथांमोना बे हालामनि मानसिफ्रा जौगाहोदोंमोन, इयुनावबो जौगालांबाय थानायनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो मिडियानि गेजेरजों बे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय, बेसेबां गिदिर थाखोनि दुष्कृतिकारियानो जायाथों खोब खम समनि गेजेरावनो बिसोरखौ जों पानिशमेन्ट होनाय जागोन, बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होबाय। सोरबायदि सुबुंनि दा रावनिबो सायाव बेफोरबायदि दाउट खालामनो हाया। प्रमान मोनोब्ला बिनि फिथाइखौ होखागोन जोङो, रावखौबो निमाहा होआ। बेवहाय XYZ जेखियानो थायाथों मानो जों रावखौबो निमाहा होआ, बिनि फिथाइखौ जों होखागोन। निउज डेस्क बर'सा।